थास' बिबारा मालाय भाइरेल जानानै सिंगार जादोंबा मालाया भाइरेल जानानै एक्टर जादोंबा आं बाथरुम सिङाव मेथाइ रोजाबै फेमास जानानै सिंगार जानाय अ दे बेयावनो साइनखौ होदो बुस्थुखौ माबाखौ साइनखौ बेयावनो होनसै होमबा लागाना हो बेयावनो जाबाय दे एग्रिमेन्ट मथे थांथारनांगोन दे सार खिन्थु थांगोनब्रा थांगोन थांनो मोनैसो गाबो आं इदियाव नांगौबा प्रग्रामनि सानसे सिगांनो थाहैबावनो थागोनसो आं मिथिबाय देग्लाय माने जों प्रग्रामखौ एसे गाजा गोमजायै जब्द खालामनो सानदों माने बेखायनो नोंथाङा नुजाहैनानै एसे इन्टारटेनमेन्ट खालामनानै एसे पारफरमेन्स मोजाङै खालामहैदो आगोनलै थांगोन सामथाइ ज' बोलता है उसको माबाता है मा होनो नहीं थरता है अके होमबा सामथाइ जों थांहोलांसै खोमा आया थांनोसैबो होमबा रब्रा साहा लोंलांदो ओइ बिमाय साखो ओइ माखार हिरिनानै आरिनानै लाबोदोलै लांगौ र' ओमफ्राय मानसि जागोन ना प्रग्रामाव ओइ मानसि खनबा आं खननो बायदोलै फरदायाव नुलायनाय जानांगौ मोसोमफोर बायदि मानसि जाखायोलै जोंनाव निब्बा निब्बि साफ्रा साफ्रिफोरनि आदा जाखायो आदसा साया लोंदो बिस्कुटफोरबो लाबोनाय जायासै बेलाय मा बुस्थु बेलाय सोमखेयालाय जेबो गैयिनि ना गोरान बाथोनखौनो बाङाय होदों आङो नोंफ्राबो आमेरिकानिया खोथानाय हो साजों ना गोरान बाथोन जानो अथ'दानो दे जेबो गैयाबालाय माथो आरो जेबो नङा दे जादो आफोद बानायो नोङो आंगा मांगा साजों ना गोरान बाथोन हाय लोंनोबा लोंहाय जेबोबो लाबना होफैयाव सिब्रां रायजो राजा नोंथांमोन दिनैनि बे देंखो मोनाबिलियाव नोंथांमोना लैहोर फैनायाव जों थारैनो गोजोननाय मोनदों दिनैनि देंखो मोनाबिलिया मेहेर गोनां जागोन नोंथांमोननि नुजाथिनाय आरो मोसाखावनायनि गेजेरजोंसो थ' जोंनि गेजेराव दंफैयो दिनै माखासे गोजाननिफ्राय हांख्रायनानै लाबोजानाय आलासि देंखोगिरि आर्टिस्टफोर आंगा मांगा डायलगल' होबाय थानायाव सिंगारफोरखौ थाब थिखां जोदला हैजागोन नङाबा जागोन रायजोफोर जागोन जेसेबांनो गोबाव एसेबांनो मोजां सिंगारफोरा गुग्ला नुजाफैबाय थागोन थ' सिब्रां रायजो राजा नोंथांमोन दिनैनि सावथुना दिनैनि प्रग्रामा रंगिना संगिना गाबजों सिब्रां रायजो राजा खिथाव गोजा माबासो बुंलाबायलै गायबार थाथाब थिखांलाय मा बखि थाखो अके नैबे समावहाय जोङो दा जौसाङाव दिखांना लाबोनो सानदों नैबे जौसाङाव बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट चेनेलनि अनार मिस्टार सामथाइ बिथांखौ जों जौसाङाव फैनानै गावनि मिलौदों देंखोखौ रोजाबनो थाखाय खावलायहरबाय खुलुमबाय रायजोफोर सम जानाय लोगो लोगोनो दुलाराय खोनासंग्रा आरो नायग्राफोरनिसिम जोंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं दिनैनि रादाबखौ गोदोनि रेडिअ'सो बुंखांबायलां सेस इन्ट्र'डाक्सन होनाङालै आं होनाखाबाय डाइरेक्ट खन्दल' ओमफ्राय बोरो आर'नाइया बरायग्रोलाबो गोदोनाखौ बिदि लांदां दोनबाय थानोसै बरायग्रोनो गियान गैया बावदो एक्साइटेड बावना थादोंमोनलै ओइ आर'नाइ गांसे बरायफैदोलै बुंना होब्रा एसे बुङालासिनो थ्रोब सोफैनोसै नामा आरो सेंग्राफ्रा नट एलाव दै आंनि गोदोनायाव सोनो मोना सिख्लाफोरखौ सोफैनो रायजोफोर मोजाङै दंना गासिबो मोजाङै दं रायजोफोर बड'लेण्डनि हांगाटिक बिखात नाम्बार 1 टप 1 सुपारस्टार सिंगार होनबा आंखौ मिथिबाय सुपारस्टार ना सुपारस्टार दे रोजाबदो मा सुपारि स्टार बेलाय हामाना बिदि अडियन्सफोरा बक्स हरलाबायनो गय सुपारि ना सेरा मेरा आग्लायनाय बेदर सुपारियावसो दोनखोलै आंखौलाय सार आर'नाइया जोब्बायनोलै सेलेब्रिटिफोरनो आर'नाइ गानहोनांगौ बे गियान गैया होमबा नोंसिना सार गाज्रि मोननांलालै फैसाखौनो आर'नाइनि 200सो बारा हरसिगोन दे जासिगोन होनबालाय दिनैनि सिंगारा माथो फैसाजोंबो सनमानखौ बायजालायोलै गेजेरनिफ्राय माबा बे बक्स हरगासिनोलै एसे बादा हर रायजोफोर एसे धैर्य हम हामा इदि बक्स हरलाबायनो आर्टिस्टखौ एसे रेसपेक्ट हो आदसा जाबाय रेडि दे होमबालाय रोजाबनोसै 1 2 3 गो मिउजिक बावदो मिउजिशियान गैयाना ट्रेकजोंसो खननांसिगोन मा टाइपनि सिंगारलै दुलुर दालार खाथबनाय मासे मोजां बरलिया दुलुर दालार खाथबनाय मासे मोजां खाथ्रालै आगै नोंनि खानाय फिथरा आगै खानाय फिथरा बेखौनो बुङो नामा कलेज कपा आगै बेखौनो बुङो नामा कलेज कपा जादोना डेन्जार जानाय बायदि मोनखादों खिन्थु आं थैसोंलायनानै बै सिख्लानाव बयफ्रेन्ड दंना गैया गोसो थोगौमोनलां बै न'खराव लिरफ्रेन्ड दंना गैया खिनो ओंखारदोंमोन
ब्लां बैसक्लानाव माथो जाबोर बारनि खनखांना लाबोनाय सिंगारसो नामालै आंगा मांगा लामाफोराव लिंब्रबना लाबोनाय बायदिसो सयिदि दसे दखुलिलाय माब्लाबा आं टेनसन जायोब्ला नोङो आंखौ बुरखायगोन ना माब्लाबा आंनि खिया गोरा जायोब्ला नोङो बेखौ एरख'गोन ना माब्लाबा आं सानै हिनजाव लानो नागिरब्ला नों आंखौ लाहोगोन ना अरजे नों आंनि अरजे आं लाहोगोन सार मेथाइफ्रा नोंना माथो एसे आलादा गोजालै हांगाटिक सिंगार गोमाखोथो मुगै बांसिन गुंग्राय नोंनि जादोंमोन आं मुगै बांसिन गंखे नोंनि सोलादोंमोन गुंग्राय जालायनानै समाय लादोंमोन गंखे सोलाहोना थगायलांबायनो साहा आंनिनो एक्सटन खोलाहा आंनिनो एक्सटन फैलाव हायेननि बै गामियावबो आंनि एक्सटन सानजा फारानि बै गामियावबो आंनि एक्सटन आंलाय गिलायलांबाय एक्स गार्लफ्रेन्ड गोसारजुबाय बिखाखौ गब्लंनाय बादि मोनबाय नोंनि खाब्रां राव खोनानानै आमाय थुलरिनाय बादि मोनबाय गुबुनखौ लाबाय होनना मिथिना लोंनाय बारा जासिगोन समफ्ल बिबु आंनि सेवगोन नोंखौ मोनाब्ला समफ्लखौ सेवनाय बादि मोनबाय नोंखौ हाबा जासिगोन होनना मिथिना बिबुखौ जनाय बादि मोनबाय नोंनि नायथें हरनाय नुनानै लोंनाय बारा जासिगोन समफ्ल बिबु आंनि सेवगोन नोंखौ मोनाब्ला बे सिंगारखौ बोख्लायदोलै मानसिया हात खनगासिनो बे साइडआव बोथ्रोदोलै इखो रथ' रायजोफोर बिथांनि फिसाज्ला मैथा खावब्लायाबो बिथांजों लोगोसे फैफादों बिथाङाबो दासान्दि जाखांफुनाय सासे मैखोम देंखोगिरि बिथांखौ जों दान्दिसे समनि गेजेरावनो जौसाव दिखांगोन नै बे समाव जों जौसाव दिखांनो सानदों बेजोंनो फैफानाय मैथा खावब्ला बिथांखौ गावनि देंखोखौ रोजाबफैनो थाखाय खावलायहरबाय होख्लायखानोसै होमबा होख्लायना होदो राजा आफालाय मा जाखोलै हिनजाव नांसिगौमोनलै मा होनखोलै गोसोआ खेङेट हिनजाव लुबैबायमोनलै गोसोआ जरेद हिनजाव लानो लुबैबायमोनलै माथो बिफा फिसाला एके 11सोलै बै बिमा बै नुजाबै जानला मेनलायै आंगा मांगा गोदाव जोराव गथ'फोरजोंलाय आलावरि बिलावरि गाबज्रियो जों दुदु उखैनां नुजाबै जानला मेनलायै गैलालै माबा स्कुलाव आरज मेथाइ खननायफोर माने खनफैलाबायबायसो जानोबो फांसन बायदिखौनो मोनासैहाय देग्लायनिखौ बाबु बिदिखौ खननानै बिदिखौ खनना एसे हिटनिखौ दांख्लायना हो एसे मोसाथाव बायदि जागोन दे दादि ABCD लिरगोन आं नोंनि जारौ थाफ्लि नोंनि जारौ खावलायाव 1 2 3 4 फरायगोन आं नोंनि जारौ खावलायाव जालालै न' थांनाया साबसिन जासिगोन नोंथांमोना गाज्रि मोननांला दे रोजाबनांला
अडियन्सनिफ्राय एसे कमप्लेन फैदों माने मोजांसो रोजाबनो मोनाबा फैसाया खिन्थु नै एग्रिमेन्ट मथे हरनांगोन दे नोंथां आरसि कमिटिजों रायलायहैलायसै नोंथां फै राजा थांसै रायजोफोर जोंनि गेजेराव मोजांनिख्रुइबो मोजांसिन साबसिननिख्रुइबो साबसिन टप सिंगारफोरा नुजाफैगासिनो थांथ'ना न'आव रायजोफोर नै बे समाव जों जौसाव दिखांनो सानदों हांख्रायनानै लाबोजानाय देंखोगिरि मेन्टेल बसुमतारीखौ बिथांखौ जौसाव फैनानै मेथाइ रोजाबनो थाखाय खावलायहरबाय बा बयथ' मानसि दख'ले बयाखै बिर जादो दख' खाथि खालानि गामिनि मानसिफोरा फैजोबदो नामाले दि रोजाबखादोलै नोंथां रोजाबगोन र' रोजाबनाया इरि दामग्रा गैया मुरा गैया मारे खासा खासि रोजाबनो जादो दख'ले आङो बे रे खासा खासि रोजाबनांगो आंनाव ट्रेकबो मुराबो गैया दख'ले जायोलै रोजाबना हो किरि किरि लाखै लाखै महरा नोंनि गोसोआव आंनि किरि किरि लाखै लाखै महरा नोंनि गोसोआव आंनि बाङाय बाङाय माकार माकार जुजानिया रकम बुहुत बुरजा ओइ लाइमोन आं दिनै पागल जाबा मा खिरि खिरि माबा आरि जाला जोबखोलै फामे बिबार रकम बयाके साफालै मस्त' गाहाम नोंनि महरा फाग्ला जायो दिबाना जायो फाग्ला जायो दिबाना जायो आंनि गोसोआ हो हो आंनि हिरिया सौग्लाजोबगोन नोंखौ सोरबा लांनो नागिरब्ला हां थोनो थोनो मोनो बाङाय नों नायख्लें हरोब्ला हां सरथे सरथे मोनो सोरजोंबा रायलायनाय नुयोब्ला नोंथां एसे मोजां रोजाब्रा अडियन्सफोरा थानाय नङा माथो बिदिबा सियार गोजाल' जाजोबगोन मारै दख' नांगोले बयाखै गाहामसो खननाय रकम मोनदो दख' आङो एसे हिटनि लागायना होब्रा खनाबो दाङे रकम बा मिथिगोना बयाखै केंगे जायो आङो रायजोफोर थजहम गोथां गोथां सिंगारफोरा थांगोन गोमोन गोमोन सिंगारफोरा नुजाफैबाय थागोन मोजां गायक लाबोनो हायामोन नामालाय रखर मा गोबोरखि बारिनि खनखाना लाबोनाय गोजा नैबे समाव जोङो जौसाव लाबोनो सानदों बिखात नामजादा सिंगार बोदलाखौ जों जौसाव फैनानै गावनि मेरुदं देंखोखौ रोजाबनो थाखाय खावलायबाय बबेथिंलै गुदुङा लामाया मा मानसि फैखादों माथो केला दे सार रोजाबदो सिख्लाफोरा मोजां फैसोगारदो खोमालै ना फांसनाव सार खोनागोरलै रोजाबदो मेथाइ रोजाबनानै इमप्रेस खालामनानै सासेसो पटायना हालांबाबो जागौमोन र' मेथाइ खननो फैदोंना डायलग मारिनो फैदों माबार खन नङाब्ला बोख्लायनानै गालि जाजोबगोन जोंजों हाट माथो सेंग्राफ्रालाय गरम दंलै बिथिंलाय गोसोआ गोसोनि थाखायल' गोरबोआ गोरबोनि थाखायल' सिख्लाफ्राबो सेंग्राफोरखौ हेन्डसामल' नागिरो सेंग्राफ्राबो सिख्लाफोरखौ साफाल' नागिरो गोसोआ गोसोनि थाखायल' गोरबोआ गोरबोनि थाखायल' सोरनिबा गारनाय सोरनिबा एक्साइ बेफोरलाय ओरैनोसै टेव सोरनिबा गारनाय सोरनिबा लाबोनाय बेफोरलाय नर्मेलसै दैमा सेराव सोर खिनाय आंसो गारलाना आंसो गोग्लैदों पापिया सोरमोन बेलाय लेथ्रा बाथ्रायै आंसो खियाव